खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबखौ फरायदों आं किलिकां ब्रह्मआ दिनैनि गिबि सिरिनि सानसेनि रादाबफ्रानो जाबाय फारियै G156 बेटालियन CRPFआ चिरां जिल्लानि बेंटलाव बिफां फुलि गायदों चिरां जिल्लानि बेंटलाव G156 बेटालियन CRPFआ बिफां फुलि गायनाय हाबाफारि लानायखौ ओनसोलनि सुबुंफ्रा जोबोद खुसि मोनदों आरो 156 बेटालियन कमान्डिं अफिसार अनिल कुमार ओंकारनाथ सिंह कमान्डेन्ट आरो CRPF जवानफोरखौ साबायखर बावदों मसुलपुर दखरा एबसुआ गुनगोनां फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों गुबुन गुबुन बोसोरफोरनि बादिनो फरायसाफोरनि गोसोखौ थुलुंगाखां होनाय थांखिजों बाक्सा जिल्लानि बेन्दोआव थानाय मसुलपुर दखरा एबसुआ देग्लाय 2024 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव सेथि मासि लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों 2024 मायथाइनि SS आनजादाव उथ्रिसार जानाय सा 82 मावख'गिरिफोरखौ बड'लेण्ड एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव गिबि खेब ट्रेनिं होनायनि राहा खालामदों काजलगाव दालाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव काजलगाव नोगोर मावफुंसालिनि न'ब्लाङाव बर' माहारियारि बाद आरो आथिखालनि थासारिनि सायाव जथायै लाइमोनफोरजों सावरायनाय हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारिया बाहागो लादों अदालगुरि जिल्लानि फानेरि विधान सभा समिति दरं मंगलदै लक सभा समिति आरो बिटिआरनि कालिंदुवार समिति मोनथाम जथाय सरकार थासेयावबो रायजोफ्रा गावनि थैखौ दै खालामनानै खामायनाय रांखौ बाहायनानै ननाय दैमानि गिसिखानायखौ होबथानो नारानाथा दैमानि दैखौ जावख्ल'ना बारहोफिनदों धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमेन्ट साफरि सानजारि नोगोरनि सेनं सिमेन्ट साफरि गामिया थांनाय हरनि गोबां बिबांनि जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गासै गं 70 नखरा दैयाव गोदोनानै दं सरकारा क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालखौ जेरै दं बेबादिनो दोननांगौनि थाखाय मोनसे नटिफिकेसन फोसावबाय दिनै सानसेनि रादाबफ्रा एसेनोसै गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन